बे समाव मोनसे मिन्थिनो गोनां खौरां लानानै फैदों। नोंथाङा मोनसे समावनो गावनि WhatsApp एकाउन्टखौ गंब्रै मबाइलाव बाहायनो हासिगोन। बाथ्राया थारैनो सैथो। बे खेबनिफ्राय नोंथाङा गावनि WhatsApp एकाउन्टखौ मोनसे नम्बरजोंनो मोनसे समावनो गासै गंब्रै मबाइलाव बाहायनो हासिगोन। बुहुमनाङैनो बे गोदान आपडेटआ मिथिहोजाबाय। बेयो नंखाय नङा। मेटा प्लेटफर्मसनि CEO मार्क जुकारबार्गआ बे बाथ्राखौ बावैसो फोसावनानै होबाय जे सासे सुबुङा गावनि WhatsApp एकाउन्टखौ मोनसे नम्बरजोंनो मोनसे समावनो खेबसेनो गंब्रै मबाइलाव बाहायनो हासिगोन। बाहायग्रा सुबुंफ्रा मोनसे नम्बरजोंनो गासै गंब्रै मबाइलाव मेसेज खालामनो एबा मोननो हासिगोन। जानो हागौ सिगांनि समाव मोनसे नम्बरनि WhatsApp एकाउन्टखौ खालि ब्राउजार, कम्पिउटार आरो एन्ड्रइड टेब्लेट्सफोरावल' स्केनिं खालामनानै बाहायनो हायोमोन। नाथाय बे खेबनिफ्राय नोंथाङा खेबसेनो गावनि गंब्रै स्मार्टफनाव मोनसे समावनो WhatsApp बाहायनो हासिगोन। आरो बे बाथ्राखौ मेटा प्लेटफर्मसनि CEO मार्क जुकारबार्गआ बुहुमनाङैनो मिथिहोनायजों लोगोसे अफिसियेलि फोसावनानै होबाय। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।